सानखान्थि इउट्यूब चेनेला फोसावबाय थानाय अनलाइन मैथ्स कोचिंग फर आसाम टेट 2019 नि क्लास नम्बर 26 आव गासैखौबो बरायबाय आरो दिनै जोङो सोलोंनो लादों फ्रैक्शंस बोखावखोन्दो बोखावखोन्दोनि जोङो सावरायनो लादों कन्सेप्ट अफ फ्रैक्शंस टाइप्स अफ फ्रैक्शंस बेनि सायाव जोङो सावरायनो लादों दिनै जों जाय मोनसे टपिकखौ सोलोंनो लादों बे जाहैबाय नै सिलेबासनिनो नै फ्रैक्शननि कन्सेप्ट अफ फ्रैक्शंस आरो टाइप्स अफ फ्रैक्शंस बेखिनिखौ जोङो दिनै बेयाव गुवारै सावरायगोन थाखोखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोननिसिम आंनि फंसे खावलायनाय जुदि नोंथाङा दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे चेनेलनि मोनफ्रोमबो भिडिअफोरनि गोदान नटिफिकेशनखौ मोननो थाखाय बेल आइकनखौ दांनोबो दाबाव दा जोङो थाखोखौ जागायलांनोसै दिनै सावरायनो लादों बोखावखोन्दो बा फ्रैक्शंस दा फ्रैक्शंसआलाय मा बा बोखावखोन्दोआलाय मा जों बेखौ बुंफुरलुजों एसेमान नायनानै लाग्रोनि दा बोखावखोन्दोनि बुंफुरलुआ जि रानजोबथा अनजिमा दंमोन बा रेशनेल नाम्बार दंमोन बे रेशनेल नाम्बारनि बुंफुरलुजोंनो एखे बेयाव दङ पी बाय किउ महराव फोरमायजाग्रा अनजिमाफोरखौनो बोखावखोन्दो बुङो जेराव किउ इज नट इक्वल्स टू 0 माने जायखिजाया अनजिमा जाय पी बाय किउ महराव थायो बेखौनो जों मा होननानै बुङो बोखावखोन्दो होनना बुङो दा एग्जाम्पल हिसाबै आं लादो जे इयाव 2/3 लायोबाथाय मा जाहैबाय मोनसे पी बाय किउ महराव दं आरो गोजौनिया पी बायदि जाहैबाय नैबे पी बायदि जाहैबाय आरो गाहायनिया मा जाहैबाय किउ बायदि जाहैबाय आरो थामहिनबा पी बाय किउ महराव दं बेनिखायनो 2/3 मोनसे बोखावखोन्दो बा नोंथाङा जुदि 5/7 लायो बे मोनसे बोखावखोन्दो जुदि नोंथाङा लायो जे 8/3 लायो बेबो मोनसे बोखावखोन्दो बा नोंथाङा जुदि ओरै लाबाय जे 9/11 बेबो मोनसे बोखावखोन्दो दा जायखिजाया अनजिमा जाय माने इदि पी बाय किउ महराव थानाय बेफोरखौनो मा होनना बुङो बोखावखोन्दो होननानै बुङो दा बोखावखोन्दोआव जोंहा मोननै मा थायो मिथिनो गोनां खोथा थायो बे जाहैबाय मा जे पी बाय किउ महराव जि थायो अनजिमाफोर गोजौनिखौ मा होनना बुङो जोङो बेखौ गोजौनिखौ जों रानजाग्रा होनना बुङो रानजाग्रा आरो इंराजियाव निउमारेटर होनना बुङो बेखौ निउमारेटर थिग बिदिनो नैजे गाहायाव दङना किउ बेयाव मा जागोन इखौ होनना बुङो गाहायनिखौ रानग्रा होनना बुङो रानग्रा आरो इंराजियावबाथाय मा होनो इखौ डेनोमिनेटर बे आरो थामहिनबा जोंहा पी बाय किउ महराव थानाय जाय बोखावखोन्दो अनजिमा बेनि गोजौनिखौ रानजाग्रा होननानै बुङो इंराजियाव निउमारेटर होनो आरो गाहायाव थाग्राखौ मा होनो रानग्रा बा डेनोमिनेटर होननानै बुङो दा नैबे बोखावखोन्दोआव नै 5खौ मा होनगोन 5खौ होनना बुंगोन जोङो इखौ होनना बुंगोन रानजाग्रा ओमफ्राय 7खौ मा होनगोन रानग्रा होनना बुंगोन थिग बिदिनो नै मोनसे बोखावखोन्दोआव 8आ जाबाय रानजाग्रा निउमारेटर आरो गाहायनि जि 3 इ जाबाय रानग्रा बा डेनोमिनेटर थिग बिदिनो नैबे गोजौआव थानाय 9आ मा इ जाबाय निउमारेटर बा रानजाग्रा आरो गाहायनिया जाबाय रानग्रा बा डेनोमिनेटर बे जाहैबाय बोखावखोन्दोनि सायाव मोनसे कनसेप्शन मिथिनो गोनां खायसे खोथा दा बेयाव आं मोनसे खोथाखौबो एसे क्लियार खालामना होनि नैयाव जे किउ इज नट इक्वल्स टू 0 दं बुंफुरलु दा किउ इज नट इक्वल्स टू 0 माने किउआलाय मानो 0 जानो हाया गाहायनिया मानो 0 जानो हाया बेखौ आङो मोनसे मा फोरमान खोन्थाना होदों नोंथांनो दा हमना ला नोंथाङा ओरै मोनसे अनजिमा लादो बोखावखोन्दो 3/0 दा बे मोनसे 3/0 आव मा जाहैदों गाहायनिया जे 0 जादों ना 0 जायोब्लाथाय मानो 0 जानो हाया होनना बुंदों किउ इज नट इक्वल्स टू 0 माने किउआ 0 जानो हाया गाहायनिया 0 जानो हाया मानो जानो हाया बियो आं बेखौ फोरमान होदों माने लाथिख'जों जायखिजाया अनजिमा रानबाथाय बे मालाबाबो जोबनानै थाङा दा 3 दङ बेखौ जों लाथिख'जों रानसै आरो नोंथाङा साननो हागौ जे लाथिख'जोंलाय मा राननाया मा गेदेर बाथ्रा आं जेनेबा इयाव 3 दं नालाय 3 होबानो जोबगोन ओरै साननो हागौ जा 3 होना नायबाय 3 होना नाय लाथिख' सानजाब 3 बेसे लाथिख' मा जाखो लाथिख' फैबाय होमबा 3 निफ्राय लाथिख' थांबाथाय एसे 3 जाफिनलायबाय एबार साननो हागौ दे जायासै माथो एबार आं सेखौनो होनसै होननानै से होबाय आरो एबार लाथिख' सानजाबसेबा लाथिख' आरो मा फैबाय 3 फैलायबाय नै
माथो बेबो जायासै एबा देरसिन जाया जोङो 9 खौनो होबाय 0 * 9 मा जायो 0 आनो जायो आरो 3 फैलायबाय बेबो जाला हमना ला नोंथाङा जे स्मल a खौनो लाबाय 0 * स्मल a 0 आनो माने 0 जो जाय सानजाबाबो 0 आनोखा नालाय होमबाथाय बेसतालागै 3 थालायबाय आरो साप'ज नोंथाङा साबाय x खौनो लाबाय दे आं 0 * केपिटेल X 0 आनो माने 0 जो जाय सानजाबाबो मा 0 आनोखा होमबाथाय 3 बेनिखायनो मा जायो दा इयाव नुनो थांबाय जे 3 आ जोबनो थाङा जायखिजाया अनजिमाबाबो 3 आनो ओंखारबाय थायो बेनिखायनो मा जायो जे जायखिजाया अनजिमाखौ जोङो लाथिख'जों राननाय खोन्थियोब्ला बे मोनसे अनजिमा जानो हाया बेनिखायनो इयाव होनाय जादों q is not equals to 0 बेनिखायनो बे मोनसे बोखाव खोन्दो जानो हाया इयो जानो हाया माने जायखिजाया अनजिमाखौ 0 जों रानबाथाय बे मालाबाबो थाफुंथा गैया बेहा anything divided by 0 is undefined होनना बुंदो बेयो माने लाथिख'जों रावखौबो राननानै फोजोबनो हाया नालाय बेनिखायनो anything divided by 0 is undefined लाथिजों राननाय जायखिजाया यानो मा जानो हाया मोनसे थाफुंथा थानाय जानो हाया बेया जायखिजाया मोनसे मा गैया थामोनथा गैया बेया undefined बेयो थ' बेखिनियानो जाबाय फ्रेक्शननि बा बोखाव खोन्दोनि गासै कनसेप्टआ बेखिनियानो बेखिनिया जाबाय कनसेप्ट्स बोखाव खोन्दोनि सायाव इ कनसेप्टमोन आरो स' नेक्स्टआव जोङो रोखोमाव थांलायनोसै बोखाव खोन्दोआ मा रोखोमनि थायो टाइप्स अफ फ्रेक्शन्स दा जों नायनोसै टाइप्स अफ फ्रेक्शन बोखाव खोन्दोफोरनि रोखोमफोर मा रोखोम थानो हागौ बोखाव खोन्दोफोरा बेखौ जोङो नायनि गिबियावनो से नाम्बार टाइपआव जाहैगोन जोंहा गिबि रोखोमा जाहैबाय प्रपार फ्रेक्शन नंगुबै बोखाव खोन्दो दा नंगुबै बोखाव खोन्दोफोरालाय अबेफोरा दा बेनि बुंफुरलुखौ एसे नायना लानि दा जोंना बुंफुरलुआ बेफोरबायदि जे मोनसे बोखाव खोन्दोनि रानजाग्राया रानग्रानिख्रुइ दुइसिन जायोब्ला अब्ला बेखौनो नंगुबै बोखाव खोन्दो बुङो थामहिनबा आं एग्जाम्पलजों खोन्थिना होदो जुदि नैयाव साप'ज p/q आ मोनसे बोखाव खोन्दो जाहैबाय आरो p/q आव जुदि नैबे रानजाग्राया p गोजौनिया बेयो नैनिख्रुइ दुइसिन जायोब्ला रानग्राया सोर बेयाव गाहायनिया माने q निख्रुइ दुइसिन जायोब्ला माने p लेस देन q जायोब्ला अब्लाथाय p/q आ मा जागोन बे मोनसे प्रपार फ्रेक्शन बा नंगुबै बोखाव खोन्दो जागोन दा जों अनजिमायारि एग्जाम्पल लादो नैबे 3/7 बेयाव मा जाना दं नैबे 3 आ नै 7 निख्रुइ दुइसिन 3 लेस देन 7 अब्लाथाय नैबे जाय गोजौनि बेखौ रानजाग्रा होनो गाहायनिखौ रानग्रा होनना बुङो अब्लाथाय नैबे रानजाग्राया रानग्रानिख्रुइ दुइसिन जायोब्ला बेखौ मा होनना बुंगोन बेखौ जोङो प्रपार फ्रेक्शन होनना बुंगोन 3/7 आ मोनसे प्रपार फ्रेक्शन नंगुबै बोखाव खोन्दो मानो होनबा गोजौनिया दुइसिन गाहायनिख्रुइ थिग बिदिनो जेनेबा 11/13 लायोब्ला बेबो मा जागोन बेबो मोनसे प्रपार फ्रेक्शन जागोन मानो होनबाथाय बेनि जाहोना जाबाय गोजौनि जाय 11 बियो नैबे गाहायनिख्रुइ मा जायो गाहायनिख्रुइ उन्दैसिन जागोन आरो माने रानजाग्राया रानग्रानिख्रुइ उन्दैसिन नालाय बेनिखायनो बे जाबाय मोनसे प्रपार फ्रेक्शन बिदिनो माखासे एग्जाम्पल जों लानो हायो जेनेबा 2/7 लायोबा प्रपार फ्रेक्शन जेनेबा 81 डिवाइडेड बाय 111 बेबो मोनसे प्रपार फ्रेक्शन जागोन थिग बिदिनो हमना ला 51 डिवाइडेड बाय 79 बेबो मोनसे प्रपार फ्रेक्शन बेफोर गासैबो प्रपार फ्रेक्शन मथथे गोजौनिया जुदि गाहायनिख्रुइ उन्दैसिन जायोब्ला बेनो प्रपार फ्रेक्शन बा नंगुबै बोखाव खोन्दोफोर बोखाव खोन्दोफोरनि गुबुन मोनसे टाइप लालायबाय बे टाइपआ जाहैबाय नंग्राय बोखाव खोन्दो माने इमप्रपार फ्रेक्शंस दा इमप्रपार फ्रेक्शंसफोराव बेयो इमप्रपार फ्रेक्शंसफोरा जाहैबाय ओरैबायदि आं बुंफुरलुखौ खोन्थिना होग्रोदो दा बुंफुरलु बायदियै बेफोरबायदि जे मोनसे बोखाव खोन्दोआव रानजाग्राया रानग्रानिख्रुइ देरसिन जायोब्ला बेखौनो नंग्राय बोखाव खोन्दो बुङो दा जों p/q महराव लायोबा जेनेबा p/q आ जुदि मोनसे बोखाव खोन्दो ओमफ्राय बै बोखाव खोन्दोआव जुदि नैबे p आ माने गोजौनिया गाहायनि q निख्रुइ देरसिन जायोब्ला माने मा p ग्रेटार देन q जायोब्ला
अब्लानिया बे मा जागोन बे मोनसे नंराय बोखावखोन्दो बा इम्प्रपार फ्रेक्शन्स जागोन दा एग्जाम्पल लादो जेनेबा 13/11 लायोब्ला मा जाना दं बेयाव नै जे गोजौनि 13 मा जाना दङ नै गाहायनि 11 निख्रुइ देरसिन जाना दं माने ग्रेटार देन 13 इज ग्रेटार देन 11 जाना दं नालाय बेनिखायनो 13/11 मा जाबाय मोनसे नंराय बोखावखोन्दो बा इम्प्रपार फ्रेक्शन्स जायखिजाया रानजाग्राया देरसिन नैबे रानग्रानिख्रुइ दा एग्जाम्पल माखासे लाबाय जेनेबा 17/4 बे मा जागोन मोनसे नंराय बोखावखोन्दो जागोन मानो होनबा नै गोजौना देरसिन गाहायनिख्रुइ थिग बिदिनो 7/3 लायोब्ला बेबो मोनसे नंराय जाहैबाय इम्प्रपार फ्रेक्शन्स मानो होनबाथाय 7आ देरसिन नैबे 3निख्रुइ थिग बिदिनो 5/2 लायोब्लाथाय बेबो मा जागोन नैबे 5आ 2निख्रुइ देरसिन नालाय बेयो मोनसे इम्प्रपार फ्रेक्शन बा नंराय बोखावखोन्दो बेफोरबायदिनो जायखिजाया बेफोरबायदि जुदि गोजौनिया देरसिन जायोब्लाथाय बेखौ मा होननानै बुंगोन जोङो गोजौनिया जुदि गाहायनिख्रुइ देरसिन जायोब्लाथाय बेखौनो जों इम्प्रपार फ्रेक्शन बा नंराय बोखावखोन्दो होननानै बुंगोन गुबुन मोनसे बोखावखोन्दो गुबुन मोनसे रोखोमनि बोखावखोन्दोआव फैबाय बे जाबाय मिक्स फ्रेक्शन्स बा गलाय बोखावखोन्दो गलाय गथाय बोखावखोन्दो बा गलाय बोखावखोन्दोबो होनना बुङो खायसेया दा जोङो नायनि जे गलाय गथाय बोखावखोन्दो बा मिक्स फ्रेक्शन्स आनो मा बुंफुरलुजों जों खेबसे नायनि दा गलाय गथाय बोखावखोन्दो बा मिक्स फ्रेक्शननि बुंफुरलुआ बेफोरबायदि जायो जे मोनसे बोखावखोन्दो जायखौ मोनसे नंराय बोखावखोन्दोसिम सोलायनो हागौ बेखौनो गलाय गथाय बोखावखोन्दो बुङो माने जा एग्जाम्पल हिसाबै ओरै होबाय साप'ज बेयाव ओरै दङ n p/q जुदि इदि थायोब्ला n p/q अब्ला बेखौ मा होनगोन मिक्स फ्रेक्शन होनना बुङो ओमफ्राय बे मिक्स फ्रेक्शनखौ जों मा खालामनो हायो मोनसे नंराय बा इम्प्रपार फ्रेक्शनसिम जों लांनो हायो माबायदि लाङो बेनि लांनाय नियमा बेफोरबायदि नै गाहायनि किउआ किउयैनो थाबाय गाहायनि किउआ किउयैनो थागोन माने जाय रानग्रा रानरायैनो थागोन बेनि उनाव मा खालामो जों नै रानग्राजों नैबे सिगाङाव थानायखौ जों मा खालामो सानजाबो जों किउ इनटु एन जागोन इयो किउ इनटु एन ओमफ्राय किउजों एनजों सानजाबना जि मोनो बेखौ नैबे पिजों दाजाबना हायो माने प्लास पि बेयो अब्लानिया बे जाहैबाय मा मोनसे मा जाहैगोन बेयो मोनसे इम्प्रपार फ्रेक्शन जाहैगोन आरो सोंथि जानो हायो माब्लाबाथाय सोंथि आनजादाव बा टेटआव ओरैबायदि फैनो हागौ आरो जे n p/q इज इक्वल्स टु बेसे होननानै अपसन होनाय थानो हागौ ओमफ्राय अपसनाव नोंथाङा अबेबा मोनसे अपसनाव बेफोरबायदि होनाय थागोन q इनटु n प्लास p बेफोरबायदि अपसन होनाय थागोन अब्लाथाय थारफिननाया बि जागोन बा बेखौनो एसे आइडिया खालामना ओरैबो खालामना होनो हागौ नैबे q थाबाय ओमफ्राय नै p खौ सिगाङाव लिरग्रोनोबो हागौ p प्लास n इनटु q बेफोरबायदि एसे टेकनिक खालामना होनोबो हागौ जायखिजाया एन्सारा बेफोरबायदि होनाय थायोब्ला बेयो बेनि फिननाय आरो जुदि नैफोरबायदिबो होनाय थायो अब्ला बेयो बेनि फिननाय जागोन आरो जायखिजाया बेखौ सोंथि होनो हागौ खालामनानै माने p प्लास n इनटु q मानो जादों इयाव जिहेतु दाजाबना दं नालाय बिसोरो नैबे दाजाबना थाबाथाय मा लिरनो हायो जोङो जेरैहाय 2 प्लास 3 खौ 5 जायो नालाय इखौ 3 प्लास 2 लिरबाबो बेसे 5आनो जायो थिग बेफोरबायदिनो इखौ लिरनाय जादों माने नैयाव q इनटु n आ p जो प्लास जाना दं नालाय p खौ सिगाङाव लिरबाय नै ओमफ्राय प्लास होना नैबे q इनटु n इखौ मा लिरदो n इनटु q लिरदो आरो मानो होनबाथाय सानजाबावबोथ' जों जायगा सोलायनो हाखायो नालाय 2 इनटु 3 बाथाय बेसे 6 इखौ जुदि उल्थायना 3 इनटु 2 खालामो अब्लाबो 6 बेनिखायनो बेखौ मा खालामदो q इनटु n खौ n इनटु q खालामदो दा बेयाव आं मोननैसो एग्जाम्पल होनो हाबाय नै जुदि ओरै दंब्लाथाय 1n 2/3 बे दंबाथाय मा इयो इ मोनसे मिक्स फ्रेक्शन माने मिक्स फ्रेक्शन बियो बेखौ जों सेफायोब्लाथाय जायखिजाया नै गथा थायोब्लानो से गथा 2 बाहागोनि 3 होनना बुङो बर'आव अब्लानिया बेखौ जोङो सेफायोब्लाथाय मा मोनगोन मोनसे इम्प्रपार फ्रेक्शन मोनगोन माने नंराय बोखावखोन्दो मोनगोन नै गाहायनि 3आ 3 थाबाय ओमफ्राय जोंना माबायदिमोन आइडिया बिजो सानजाबनांगौ 3 इनटु 1 3 जाबाय एबा 3 प्लास 2 बेसे जाखो 5 जाबाय 3 इनटु 1 3 मोननायखौ नै 2 जो दाजाब 3 प्लास 2 5
इयो बे जाबाय नैबे इम्प्रपार फ्रेक्शन बेनिखायनो थिग बिदिनो आं मोनसे एग्जांपल होबावदो 2 थाबाय नैबे 3 थाबाय ओमफ्राय गोजौआव साप'ज 1 दं अब्लाना बेबो मा मोनसे मिक्स फ्रेक्शन बेखौ जोङो सेफायबा मा मोनो इम्प्रपार फ्रेक्शन मोनो आरो नै गाहायनि 3 आ 3 नो थाबाय ओमफ्राय मा खालामो 3 into 2 बेसे 3 into 2 6 एबार 6 मोननायखौ नै गोजौनिजों प्लास खालाम 6 3 into 2 6 6 plus 1 7 नै 7/3 मोनसे इम्प्रपार फ्रेक्शन होनबाय गोजौना देरसिन जाहैबाय नालाय बेनिखायनो मिक्स फ्रेक्शनफोरखौ सेफायबाथाय मा होननानै बुंदो मिक्स फ्रेक्शनखौ सेफायबा जेब्लाबो इम्प्रपार फ्रेक्शन मोनो आरो सोंथि होनो हागौ आरो बेफोरबायदि जे आच्छा आं मोनसे कुइसन हिसाबैनो होनो हादो कुइसनखौ होनायनि सिगां आं मोननैसो एग्जांपल होनो हाबावदो मिक्स फ्रेक्शन जेनेबा 1 and 5/7 इदि थाबाय मोनसे मिक्स फ्रेक्शननि एग्जांपल 3 5 2/5 3 and 2/5 इबो मोनसे मिक्स फ्रेक्शन हमना ला इयाव दङ 13 1/15 बेबो मोनसे मा जागोन बेबो मोनसे मिक्स फ्रेक्शन जाहैगोन बेबो मोनसे मिक्स फ्रेक्शननि एग्जांपल इज 17 and हमना ला 23 दङ गोजौआव साप'ज 5 दं अब्लाबो बे मोनसे मिक्स फ्रेक्शन माने 17 and 5/23 जायखिजाया मिक्स फ्रेक्शन जानोबा मा खालामो नै बोखावखोन्दोनि सिगाङाव मोनसे अनजिमा थायो नै बेयाव 17 दङ ना थिग बिदिनो नै मोनसे बोखावखोन्दोनि सिगाङाव मोनसे अनजिमा 13 दं ना बेनिखायनो मोनसे मिक्स फ्रेक्शन नै मोनसे बोखावखोन्दो बेनि सिगाङाव मोनसे अनजिमा दं 3 बेनिखायनो बे मिक्स फ्रेक्शन नै बोखावखोन्दोनि सिगाङाव 1 मोनसे अनजिमा दं नै बेनिखायनो बे मोनसे मिक्स फ्रेक्शन बिदि बे जाबाय मिक्स फ्रेक्शनफोर गासैबो दा सोंथि बेफोरबायदि जानो हागौ जे मोनसे गलाय गथाय बोखावखोन्दोखौ सोलायनो हायो नंगुबै बोखावखोन्दोसिम नंराय बोखावखोन्दोसिम लाथिख' होना दोनदो नन अफ दिस होना दोनदो अब्लानिया अबे मोनसेया जागोन फिननाया जोंना फिननाया जेब्लाबो नैबे नंराय बोखावखोन्दोआनो जाहैगोन बे जाबाय बेनि फिननाय बोखावखोन्दोनि रोखोम लाबाय बे जाबाय कम्पाउन्ड फ्रेक्शन बा खौसे बोखावखोन्दो दा कम्पाउन्ड फ्रेक्शन बा खौसे बोखावखोन्दोफोरालाय मा जों बेखौ बुंफुरलुजों खेबसे नायना लानि दा बेनि बुंफुरलुआ ओरैबायदि होनदो जे मोनसे बोखावखोन्दो जेराव मोननै एबा बांसिन बोखावखोन्दोफोरा सानजाब एबा मा दङ नि जों फोनांजाबनाय थायो बेखौनो खौसे बोखावखोन्दो बुङो माने कम्पाउन्ड फ्रेक्शन जानोब्लाथाय मा जानांगोन बेयाव मोनसेल' नङा मोननै बा बेनि बांसिन थानांगोन दा 2/3 सानजाब साप'ज इयाव 7/5 बिदि दं आरो बे मोनसे मा जागोन बे मोनसे कम्पाउन्ड फ्रेक्शन जागोन मानो होनबाथाय बेयाव मा दं मोननै बोखावखोन्दो दङ 2/3 आरो 7/5 आरो बेखौ माजों फोनांजाबदो सानजाबसिनजों फोनांजाबदो बेनिखायनो बे मोनसे मा बे मोनसे कम्पाउन्ड फ्रेक्शन दा गुबुन मोनसे आं एग्जांपल होबावदो साप'ज नैबे 3/5 दङ इनटु 11/13 दं बेबो मा बेबो मोनसे कम्पाउन्ड फ्रेक्शन मानो होनबाथाय बेयाव मोननै फ्रेक्शन दं 3/5 आरो 11/13 दङ आरो बिसोरखौ माजों फोनांजाबदो नैबे सानजाबसिनजों फोनांजाबदो बेनिखायनो सानजाब एबा नि बे मोननै सानजाब एबा नि बेजों फोनांजाबनाय थायोब्ला बिसोरखौ होनना बुङो कम्पाउन्ड फ्रेक्शन दा नैबो जागोन 2 साप'ज इयाव 7 दं इनटु इयाव दङ 13 दं नैबे 17 बिदि दं बेबो मोनसे मा जागोन कम्पाउन्ड फ्रेक्शन आरो बेयाव सानजाबनि जायगायाव जुदि निबो थायो अब्लाबो बेयो कम्पाउन्ड फ्रेक्शन नैफोरबायदि हमना ला 5/6 नि 13/12 दं बे मा जागोन बे मोनसे कम्पाउन्ड फ्रेक्शन जागोन मानो जागोन होनबाथाय बेयाव मोननै बोखावखोन्दो दं बेयो 5/6 आरो 13/12 दं आरो गेजेराव मा दं नि सोदोब दङ बेनिखायनो ये जाबाय कम्पाउन्ड फ्रेक्शननि मोनसे एग्जांपल बेनिखायनो जायखिजाया सानजाब थानो नांगोन आरो मा थानांगोन नैबे नि सोदोब थानांगोन बा अफ इंराजियावबाथाय अफ बे थायोब्लानो बेखौ मा होनो कम्पाउन्ड फ्रेक्शन होननानै बुङो आनजादाव जुदि बेनि सायाव सोंथि जायोबाथाय माबायदि सोंथि जागोन जे गाहायनि बबे मोनसेया कम्पाउन्ड फ्रेक्शन बा खौसे बोखावखोन्दो होननानै सोंथि जागोन आरो बेनि उनाव अपसन होनाय थागोन जायखिजाया अपसनफोराव ओरैबायदि जेराव माने सानजाबसिन दं बोखावखोन्दोफोरनि गेजेराव बा नि सोदोब दं अफ सोदोब दं बेनो जागोन कम्पाउन्ड फ्रेक्शन बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामना होबानो जाबाय
गुबुन मोनसे रोखोमनि बोखावखोन्दो लाबावबाय बे बोखावखोन्दोआ जाबाय कमप्लेक्स फ्रेक्शन बा जेथो बोखावखोन्दो दा जेथो बोखावखोन्दोआलाय माबायदि जे मोनसे बोखावखोन्दो जायनि रानग्रा एबा रानजाग्रा एबा मोननैबो बोखावखोन्दो बेखौनो जेथो बोखावखोन्दो बुङो जेरैहाय आं मोनसे एग्जांपल होदो हमना ला नैयाव रानग्राया 2/7 मोनसे बेनि सिङाव आरो मोनसे अनजिमा दंबावो साप'ज बेयाव 6 दङ आरो अब्लाथाय बेयो मा जागोन मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शन जागोन मानो होनबा नाय रानजाग्रा हिसाबै मा दं नैयो 2/7 आ रानजाग्रा गोजौआव दंना ए रानजाग्रा हिसाबै दं दा रानजाग्रायानो मा मोनसे बोखावखोन्दो जाना दं जुदि जायखिजाया रानग्रा बा रानजाग्रा बेनि मोननैनि मोनसेया जुदि बोखावखोन्दो जायोब्लाथाय बेखौनो मा होनो कमप्लेक्स फ्रेक्शन होनना बुङो नालाय बेनिखायनो गोजौनि रानजाग्राया जिहेतु मोनसे बोखावखोन्दो बियाव बेनिखायनो बे मा जाहैबाय बे मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैगोन गाहायनिया बोखावखोन्दो नङा गोजौनिया बोखावखोन्दो थेवबो बेयो कमप्लेक्स फ्रेक्शन दा बेनि उल्थायै गुबुन मोनसे एग्जांपल लाबाय साप'ज गोजौआव दङ 8 दङ गाहायाव दङ 13/17 अब्लाथाय बेयाव ओरैबायदि मोनसे बोखावखोन्दो जाना दं रानजाग्राया बेयाव बोखावखोन्दो नङा नाथाय रानग्राया बोखावखोन्दो जायखिजाया रानग्रा नङाबा रानजाग्रा मोननैनि मोनसेया बोखावखोन्दो जायोब्लानो मा जायो बेयो कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैयो दा बेयाव नैबे रानजाग्राया बोखावखोन्दो नङाबाबो गाहायनि रानग्राया बोखावखोन्दो बेनिखायनो मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शन बियो थिग बिदिनो मोननैबो जानोबो हागौ जेनेबा 3/7 दं गोजौआव गाहायाव दं 11/13 इथ' मा जाना दं जे गोजौनियाबो मा मोनसे बोखावखोन्दो 3/7 आ गाहायनियाबो मा 11/13 आ मोनसे बोखावखोन्दो माने बोखावखोन्दो मोनसेया नै बोखावखोन्दो मोनसेखौ राननानै दं आरो बेफोरबायदि जायोब्ला बेखौ मा होनना बुङो कमप्लेक्स फ्रेक्शन होननानै बुङो जेथो बोखावखोन्दो होननानै बुङो थ' बेफोर जाबाय बेनि मोनफा मोनफा एग्जाम्पल दा बेयाव सोंथि फैबाबो आनजादाव बिदियानो फैगोन जे गाहायनि बबे मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शन होननानै बेफोरबायदि एग्जाम्पल होनाय थागोन ओमफ्राय एग्जाम्पलनि जेराव माने गोजौनिया नङाबा गाहायनिया बोखावखोन्दो दङब्ला बेनो कमप्लेक्स फ्रेक्शन बा जुदि ओरै होनाय दं जे गोजौना बोखावखोन्दो नङा गाहायना बोखावखोन्दो अब्ला बेबो कमप्लेक्स फ्रेक्शन आरो जुदि मोननैखौबो होनाय दं जे गोजौनियाबो गाहायनियाबो बोखावखोन्दोब्ला अब्लाथाय बेयो कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैगोन आरो ओमफ्राय नैफोरबो गोलैगोन साप'ज नैयाव जुदि 1+2/3 होनाय दं ओमफ्राय गाहायाव 7ल' होनाय दं अब्लाबो बेबो मा जागोन कमप्लेक्स फ्रेक्शनाव जागोन मानो होनबा गोजौनिया मोनसे अनजिमा नांगौ नाथाय बेयाव बोखावखोन्दो दंदेरोना दाजाबनानै अब्ला बेबो मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैगोन बा माइनास थाबाबो गोलैगोन हमना ला इयाव 1-2/3 डिभाइडेड बाय 7 दं माइनास थाबाबो मा जागोन इयो कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैगोन मानो होनबा गोजौनियाव मा दङ माइनास जाना दंबाबो 2/3 मोनसे बोखावखोन्दो दं बिदिनो गाहायाव जाब्लाबो बे मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैगोन आं मोननैसो एग्जाम्पल होबावदो आरो नैबे कमप्लेक्स फ्रेक्शननि एग्जाम्पल जेनेबा मोननैसो होबावदो आङो ओरै जुदि जायोब्लाथाय साप'ज गाहाया गोजौआव दङ 5 गाहायाव दङ 2+2/3 दं बेबो मोनसे मा कमप्लेक्स फ्रेक्शन मानो होनबाथाय गाहायनिया मा दाजाबना दंबा बेयाव बोखावखोन्दो दं नालाय बे मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शननि एग्जाम्पल बा ओरैहाय जुदि दङ 2/3 + 7/2 गाहायाव दङ साप'ज 7/8 + 9/11 बेबो मा जागोन कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैगोन मानो होनबाथाय इयाव बोखावखोन्दोनि गोजौआवबो मा दङ दाजाब दङ नाथाय बोखावखोन्दोफोर इयो दाजाब दङ नाथाय बोखावखोन्दोफोर बिदिनो माइनास थाब्लाबो जुदि गोजौ गाहाय बोखावखोन्दो थायोबा बेबो मा जागोन कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैखागोन आरो दा बेयाव बोखावखोन्दो दङ बोखावखोन्दो दं प्लास दं बोखावखोन्दो प्लास दङ अब्लाथाय बेबो मा जाखागोन मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैखागोन मानो होनबा गोजौआव थानायखिनिया मा इयाव जोंना बोखावखोन्दो दंदेरो गाहायनिया बोखावखोन्दो दंदेरो माइनास जाबाबो जागोन इयो साप'ज इयाव 5 2-2/3 दं बेयाव गाहायनिया माइनास दङ नाथाय थेवबो इयाव फ्रेक्शन दंदेरो नालाय बेनिखायनो मा जाबाय इयाव रानग्रायाव जिहेतु फ्रेक्शन दं बे मा जाबाय कमप्लेक्स फ्रेक्शन गोलैबाय थिग बिदिनो जुदि हमना ला 5/6 - 8/9 डिभाइडेड बाय 2/7 प्लास 8/11 बिदि दङ अब्ला बे मा जागोन मोनसे कमप्लेक्स फ्रेक्शन गोलैगोन मानो होनबाथाय इयाव माइनास दं प्लास दंब्लाबो मा जागोन गोजौआव बोखावखोन्दो दं नै इयावबो गाहायाव बोखावखोन्दो दंना जायखिजाया गोजौ गाहाय बोखावखोन्दो थायोब्लाथाय बे मा जागोन कमप्लेक्स फ्रेक्शनाव गोलैखागोन आरो स' बेखिनियानो कमप्लेक्स फ्रेक्शननिया
थ' दिनैनि क्लासाव जोङो बेखौ सावरायबाय जे फ्रेक्शन कनसेप्ट अफ फ्रेक्शन सावरायबाय टाइप्स अफ फ्रेक्शन सावरायबाय नेक्स्टआव जोङो मा फैगोन एबार जोङो गुबुन मोनसे क्लासाव एडिशन साबट्राक्शन माल्टिप्लिकेशन डिविजन बेनि डिविजन अफ फ्रेक्शन्स बेखौ फैगोन जोङो बेनि जोङो पार्ट 1 पार्ट 2 ओरैहाय सिम्पोल एग्जाम्पलनिफ्राय जागायना कमप्लेक्ससिम थांबाय थागोन जोङो बेनिखायनो बेबो पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 ओरैहाय फैनो हागौ आरो बेसे पार्टहालागै फैगोन बेखौ जों मिथिला जायखिजाया थांबाय थागोन पार्ट 1 निफ्राय जागायलांगोन नेक्स्ट क्लासनिफ्राय फैगोन एडिशन साबट्राक्शन माल्टिप्लिकेशन एन्ड डिविजन अफ फ्रेक्शन्स बेखौ जोङो जागायगोन दिनै अब्ला जोङो जोंनि क्लास नाम्बार 26 खौ बेखिनियावनो दोनथ'बाय क्लास नाम्बार 27 आव गोदान प्रब्लेम्स लानानै फिन नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों